जायफ्रा नोंथांखौ दि हिन्जाव गुन्दा होनो बिथांमोनखौ माबायदि फिननाय होनो सानो नोंथाङा? एक्चुअली बिसोरो हिन्जाव गुन्दाखौ सिनायगोन ना सिनाया? फार्स्टआवनो हिन्जाव गुन्दाखौ बिसोर मिथिगोन ना मिथिया? ना सोरबा हिन्जाव गुन्दायासो लिरदो हाबा जाखांनायनि उनाव 50 जन गाहाम सिख्लाफोरदो उन्दुनाय दङनो दिनैनि दिनाव आं खबर मोनो आरो हाबा जाखांनानैसो खामानियाव खारथिं माने 50 जन गाहाम जाबायनो डाइरेक्ट रोखा बाथ्रा बुंखागोन सोरबाया 30 जन गाहाम जाबायनो जों बेफोरबायदिबो खोनानो मोनो। हिन्जाव गुन्दाया सोर आरो हिन्जाव गुन्दा सोरखौ बुङो? माखौ हिन्जाव गुन्दा बुङो? नोंथाङा बे कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहर। बै मानसिखौ बुंदो दे आंखौ जायबा कमेन्ट हरदों माने गासैबो मोजां खिजा भिडिअ'आ गाज्रि खिजा बियो खालि मोनसेल' कमेन्ट हरगोन हिन्जाव गुन्दा। दा आं बेखौ एसे दुखु मोनदों गाज्रि मोनदों नुनानै साननांगौ जानांगौ आंखौ सोरबा पाब्लिकआ सानगोन बेखौ हिन्जाव गुन्दा माने बियो गाज्रि खोमा मानसि होननानै। दा बेखौ आङो पाब्लिकनि खुगाजों आं बुंजानो गिदों मानो होनबा बे मानसिखौ आङोथ' सिनाया सोर प्रफाइलाबोथ' बे गुबुन सोरनिबा हिन्जावनि लागायो ना सोरनिबा हौवानि लागायो बुंनाया। हिन्जाव गुन्दा सोरखौ बुङो? नोंथांमोननि सेराव आंथ' बुङा आं गोबां बाथ्रा बुंबाथ' आरो नोंथांमोना आंखौ जोंनोसो हागौ। आं गोबां बाथ्रा बुंनो हागौ हिन्जाव गुन्दाया सोर मा बुङो बेफोरनि बागै आं गोबां बाथ्रा मिन्थिगौ नाथाय आं बुंलाया बिथां जेम्स मुसाहारियानो बुंगोन हिन्जाव गुन्दाया सोर। बेनिनो बागै आङो बिथां जेम्सनि भिडिअखौनो लाना फैनाय जादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हिन्जाव गुन्दा सोरखौ बुङो। दा आङो अब्लाबो मोननैसो सिम्पलि बुंनो सानदों नायबाय था आङो जेम्स मुसाहारिनिखौ होगोन बिथांनि भिडिअखौ होगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिथांखौबो बुङोमोन आरोना हिन्जाव गुन्दा ओमफ्राय आंखौबो माने कमेन्टआव बुंबाय थायो आरोना बियो खमसे खम 20टा 30टासो जाबाय बेनि कमेन्टआ खालि मोनसेल' कमेन्टखौ हरो हिन्जाव गुन्दा। नोंथांमोना स्क्रिनाव नाय बेनि नामखौथ' आं देखायना होआखै बिथांखौ आङो एसे गाज्रि मोनदों आरोना बेफोरबायदि कमेन्टखौ नांगौ माबा मोनसे कमेन्टजों राहर ओमफ्राय गाज्रिमोन आङो बेफोरखौ साना हिन्जाव गुन्दा होननानै कमेन्टखौ मालाबाबो खालामनो नाङा दे। ना आं सोरखौबा माबा खालामदो गाज्रि खालामदो ना सोरनिबा गथ' गोनां हिन्जावखौ आङो सेनानै लाना फैदो बैफोर मानसिखौसो हिन्जाव गुन्दा बुङो। जाय मानसिया गथ' गोनां हिन्जावखौ मेगन गाज्रि नोजोरजों नायो सोरनिबा हिन्जावखौ लाना खारो आरो सोरखौबा गाज्रि खामानि मावो बैफोर मानसिखौसो हिन्जाव गुन्दा बुङो। जोंलाय मा खालामदो जोंखौलाय मा नुदो हिन्जाव गुन्दा बुंनो हा मा नुदो जोंखौ जों खालि भिडिअ'ल'सो बानायो बिनो हिन्जाव गुन्दा जाहैबाय नामा? बेखौ गाज्रि मोनदों आरोना आङो। दा ब्रादार ना सिस्टार नोंखौथ' आं मिन्थिया हौवा ना हिन्जाव नोंथाङा बेफोरबायदि कमेन्ट खालामनायखौ गारदो आरोना जोबोद गाज्रि मोनदों आङो। हिन्जाव गुन्दाया बेफोरखौ बुङा जों बायदि मानसिखौ जोंलाय सोरखौ नों माबा मोनसे प्रुफ नुदोंबा हिन्जाव गुन्दा बुं। जोंथ' रावखौबो गाज्रिबो खालामाखै रावनिबो हिन्जावखौथ' जोङो सेनो थाङाखै मेगन गाज्रिजों नोजोर होआखै बेखौथ' हिन्जाव गुन्दा बुङाना जों बायदिखौ। दा जोंथ' भिडिअ'ल'सो बानायो माथो जों रावनिबो गाज्रिबो खामानि मावनो थाङाखै आरो रावनिबो जानोबो थाङाखै ना नोंसोरनि बिब' बिनानाव बेफोरखौ जों माबा गाज्रि नोजोरजोंथ' जों नायाखै हिन्जाव गुन्दा बुंनो बेफोरबायदि आरोना। दा आङो बुंबा गाज्रि मोननो हागौ नोंथांमोना बिथां जेम्सनिखौनो नायना लाबानो जाबाय। जेम्सआ मा बाथ्रा बुंदोंमोन सिगां नैबे भिडिअ'आ मटिभेसन हिसाबै जागोन दै आङो ओरैनो लाना फैनाय जायाखै भिडिअ'खौ दिनैनि भिडिअ' जेबो आपडेट नङा मटिभेसन हिसाबै नोंथांमोना नै जेम्सनि ब्रादारनि भिडिअ'खौ नायना ला जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरोना। थौले जों नायग्रोनोसै अब्ला गुन्दा जेम्सआ बेफोरबायदि आरो जायफ्रा नोंथांखौ दि हिन्जाव गुन्दा होनो बिथांमोनखौ माबायदि फिननाय होनो सानो? जायफोरा बेफोरबायदि कमेन्ट होदो गोदो आंनियावबो फार्स्ट टाइम फैयोमोन दा आंनियाव फैला आं आरो फैजानायखौसो लुबैयो बेफोरबायदिखौ। बेनिफ्राय जायफोरा बेफोरबायदि लिरदो एक्चुअली बिसोरो हिन्जाव गुन्दाखौ सिनायगोन ना सिनाया? फार्स्टआवनो हिन्जाव गुन्दाखौ बिसोर मिथिगोन ना मिथिया? ना सोरबा हिन्जाव गुन्दायासो लिरदो हाबा जाखांनायनि उनाव 50 जन गाहाम सिख्लाफोरदो उन्दुनाय दङनो दिनैनि दिनाव आं खबर मोनो आरो हाबा जाखांनानैसो खामानियाव खारथिं माने 50 जन गाहाम जाबायनो डाइरेक्ट रोखा बाथ्रा बुंखागोन सोरबाया 30 जन गाहाम जाबायनो जों बेफोरबायदिबो खोनानो मोनो। बैफोरबायदि मानसिया आंखौ कमेन्ट लिरदो हिन्जाव गुन्दा होननानै ना जायफोरा रावबो सिख्लाफोरदोनो जिबनाव उन्दुनो मोनाखै बेफोरबायदि सेंग्राफोरा आंखौ हिन्जाव गुन्दा होननानै लिरदों। हिन्जाव गुन्दाया माखौ बुङो बिसोर माने जेबोखौनो मिन्थिया बायदि मोनदां सोरखौ हिन्जाव गुन्दा होनो। दिनै जों मा जोंखौ गासैबो सिनायो ससियेल मिडियायाव नुयो बाथ्राया ओरै जादों आरोना हिन्जाव गुन्दा होनजानाय बुंजानाया आं बेखौनो बुंगोन। दिनै मालाबा जों दुर्गा फुजा फैयो न'आव आदानि फिसाजोदो साथाम साब्रै लोगो फैनो हायो फुजा नायनो होनना बा बिब'नि फिसाजोदो साब्रै गाहाम लोगो फैनो हायो सम लानानै बेफोर गथ'फोरखौ फुजायाव लाफानानै थांनो गोनां जायो
बेनिफ्राय बेयावनो माखासेयाथ' सिनायला बे सोरनि गथ' बा जेमसा हारसिंनो 6 जन 7 जन गाहाम लानानै गिदिङोलै खिन्थु सोरो बैसोरो बेफोरखौ नाया बेनिफ्राय डाइरेक्ट सोरबाया मा बेफोरावनो नुबाय खोमा बेफोरखौनो दुर्गा फुजाफोराव न'नि मानसिखौ लानानै फुजायाव दोनहैनांगौ माने बाध्य जायो माने थांनो गोसो गैयाब्लाबो माजों थांगोन साब्रै साबा मानसिया न'नि मानसिया बेफोरावनो सोरबाया मा सानो खोमा हिनजाव गुन्दा आं बेखौनो बुंनो सानो जायफोरा बेफोरबायदि बुङो जायफोरा माने एग्जाम्पल होनना बुंगोन आं सोरबा सिख्लाया बा सोरबा हौवाया गावनि हिनजाव गथ' गथाय दोननानै गुबुन सिख्लाजों लाइन मारिनाय बा सोरबा सिख्लाया गुबुनजों थांनानै बायदिसिना देखायनाय गावनि बयफ्रेन्डफोरखौ दोनथ'नानै गारथ'नानै बैसोर बायदि मानसिखौ नोंसोर मा बुंगोन आंनि उल्था कुइसन जायफोरा आंखौ हिनजाव गुन्दा होननानै सानो नोंसोर बैफोरबायदि मानसिखौ मा होनगोन आंनिया बेनो आरोना बुंनो गोनाङा नोंथांमोनहा फिननायखौ मोनखाबाय जानो हागौ आरो आङो नेक्स्ट कुइसनाव थांबावनोसै बेनो जाहैबाय नोंथाङा हाबानि थाखाय अमाखौनो माथाम माब्रै ना बेसेबांबा फिसिनानै दोनखादोंमोन होनदों टटेल 6थामोन बाब्रे बाब बेनिफ्राय हाथायबो गलायलायथारबायमोन जाहैदों हाथायबो ओंखारलायबायमोन कमप्लिट देरबायमोन अब्ला नोंथांमोना नुखाबाय हिनजाव गुन्दा सोरखौ बुङो बिथां जेम्स ब्रादारानो बुंखाबाय आं बुंनांगौ जेबो खोथा गैला ओमफ्रायो बेनोसै आरोना दिनैनि आपडेटआ कमेन्ट खालामदो आङो एसे बोरैबा मोननानै बेखौ आङो रिप्लाय हरबाय आरोना आं रावखौबो बुगोन सौगोन होननानै आं रावखौबो बुंनो थाङा नोंखौ उमुगाव मोनबा आङो बेफोरबायदि बुगोन कमेन्ट हरबाय था आंनो रिप्लाय होनायाव गैला आङो मेसेजखौबो आं रिप्लाय होखाया मानो होनबा सोरनिबा गाज्रिनि कमेन्टखौ आङो नायनानै जे आङो बेफोरबायदि बेखौ राहरनांगौ बुनांगौ नोंखौ केस होनांगौ बेफोरबायदि नङा आंना कमेन्ट नायो होबाय था आरोना जोंनि न'खरनि मानसिया आंखौ माबा मोनसे गाज्रि प्रुफ माबानाय नुवाखैबा आंहा अरायसम साक्सेस जालांबाय थागोन अरायसम आङो जिरायनानै थागोन माबा मोनसे आंखौ गाज्रि प्रुफ नुवाखैबा न'खरनि मानसियाबो आंखौ गाज्रि होननानै रावबो बुंनो हाया जुदि आंखौ माबा मोनसे प्रुफ नुदोंबा न'खरनि मानसियाबो आंखौ बुंगोन अब्लासो आङो नोंसोरनि आखायाव नोंसोरनि सेराव आङो आखाइ खबजोबनानै निमाहा बिगोन जे आङो नंगौ आं सासे गाज्रि मानसि होननानै आङो सानसे समायाव नोंसोरनि सेरावनो गाज्रि आखाइ खबजोबनानै निमाहा बिगोन जेब्लासिम आङो हिनजाव गुन्दा नङा सोरनिबा हिनजावखौ गाज्रि नोजोरजों नाया सोरनिबा हिनजावखौ बेफोरबायदि गाज्रि खालामा आंनि न'खरनि मानसिया प्रुफ होनो हाया अब्लासिम आङो नोंनि सेरावबो आखाइ खबजोबनानै मालाबाबो निमाहा बिया बै जाय मानसिया कमेन्ट हरदों बेखौ आं बुंदों आरोना होमबाने आङो अरायसम गावनो हारसिं साक्सेस जालांबाय थागोन बिदि आरोना बेनोसै जेम्स ब्रादारा जोबोद मोजां बाथ्रा बुङो आरोना जोबोद मोजां बाथ्रा बुङो भिडिअनि गेजेरजों बिथांनि भिडिअखौ नायबा आङो बिराद मटिभेसन मोनो आरोना नोंथांमोना मा मोनथिला दा आङो बेखौ बिनि भिडिअखौ होनाय जाबाय आं बुंलायलायासै मटिभेसन हिसाबै बिथांनि भिडिअखौ होनाय जाबाय आरोना गाज्रि मोननो नांला रावबो ओमफ्रायो दे कमेन्टआ खालामबालाय खालामबाय थासै फानि कमेन्ट खालामनांगौलाय बेफोरबायदि हिनजाव गुन्दा होनना बुंबा बोरैबा खोनायो आरोना बेनिखायनो आङो भिडिअखौ लाबोनाय जादों फानि कमेन्ट खालामनानै राहर आंखौ आं जेबो दुखु मोना आरोना सोरबा मोजां हरो गाज्रि हरबाय था दा बे कमेन्ट खालामनायबो जानांगौ आंनिनो फेन मानो होनबा आंनि भिडिअ नायबाय थायो बियो गोबां कमेन्ट खालामो आरोना बेबो दा आङो गाज्रि मोनाखै बिथाङा एसे चेन्ज खालामबानो जाबाय नोंथाङा कमेन्ट खालामनो गोसो खालाम माबा मोनसे राहर जोंखौ हिनजाव गुन्दा होननानै राहर नाङा दे बोरैबा गाज्रि मोनो आरोना दे बेखिनियानोसै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर दिनैनि आपडेटआ एक्सुवेलि आपडेटथ' नङा इयो रिप्लाय भिडिअ जाबाय आरोना आंनि ओमफ्रायो मटिभेसन हिसाबै जेम्स ब्रादारनिखौ होनाय जाबाय दा बेखिनियानोसै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव मोजां मोनो नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय शेयार खालाम नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय